बैक टू माय चैनल आइसरी बर' चैनल में आप सभी का स्वागत है। जों दायो थांनो ओंखारदों ढेकियाजुलि दिनै रबिबार मार्केट जायो बेयाव गिदिरानो बेखौ नायनो दसे बेरायना फैनोसै। अखायाबो जेब जेब हागासिनो दायो एसे गादों। जोंनि गासै फेमिलि आंनि आब' आइ हेलौ Baba. Hello Bung. Kata apa? Ayo Koka tadi nih. Koka. Bidiब्ला नोंथांमोना आंनि भिडिअखौ जोबजासिम नायलांदो। Tadi ya. Papa kenang kok tadi nih. Atha tuh sini. Papa, आंजों फैया ने बाबा फैया पापाजों थांगोन आंजों फैयानो नों गारि सालायदो बाबा हा जों मा थांगोन दायो जों ढेकियाजुलि टाउन मोनफैबाय मान गारि ट्राफिक जायो नोंथांमोना ढेकियाजुलि बाजारखौहाय बिसोर मैगं थाइगंनि दखानसो बिदि
Tata di